हेलौ लोगोफोर आंनि नामा जाबाय पिंकु बर' ओमफ्राय दिनैनिफ्राय आङो फार्स्ट गोदानै ब्लग बानायनो नागिरदों आङो मानोना बिराद गुबुन गुबुन जायगायाव बेरायहैबाय थायो ओमफ्राय बिनिखायनो सानबाय जे जिखिनक आं नायो बे नायनायजोंहाय नोंसोरखौबो दिन्थिफानाय बायदि जाथों होननानै थ' दिनैनिफ्राय स्टार्ट खालामबाय बायदि आरो কি হ'ল বাইদেউ chili vegetables आच्छा आंजोंहाय आगै सासे दंफायो थ' आगैखौ गामिनि मुंखौहाय सोंनोसै स' आगै नमस्ते नामा गामिया बे जोङो दा एकदम हाजो गाहायावहायसो दंफैयो नुदोंना लोगोफोर बेयाव माइनि खेथि जायो बानलु नै बे थुलुंसि गय दङ मेरला जिनिस दङ इनफेक्ट हाग्रानि अमाबो फैयो बेवहाय नुदोंना नै ओइ आबौआ दै लाबोगासिनो दङ so you can expect like how hard life is in the hill जोङो दा ओंखाम जानो नागिरदों ओंखाम संखांबाय आबैया ओंखाम संदों ओरै फान्थाव दङ मैगं बानलु आबौआ दै लाबोबाय आगै Village-नि नामा मा? Village-नि नामा मा दे थेरे थेरेनलाय थेरेनलाय हाफ्लंआव ने हाफ्लंहा दिनिया दिमाहासावहा दिमाहासाव ओमफ्रायहाय आंजोंहाय आरो आलासि सासे दंफायो डक्टर डली किकन You want me to say something? Yes, ma'am, Hi, please. I'm Dolly, and then I am a Naga anthropologist, and I'm here in the Jhum fields looking at food, ecology, plants, and indigenous ways of farming, especially here in the northeast. Thank you. ओमफ्रायहाय नै दा जोंना फंबाय सासे ओंखाम खुरगासिनो दङ मेम प्लिज नै बेहाय जोंना ओंख्रि हासुंनि ने हासुं ओंख्रि नुबायना गामिया जा मोजां जुदि मालाबाफोर लोगोफोरा फैनाय जायो दिमाहासावहाय थ' फैनो हागोन ओंखाम मैगं मा मैगं ना ओंख्रि नै बे जाबाय ना बाथोन दियुं का ना है ड्राई फिश बुला नागरेंजों Yes, ma'am. दा नै जों ओंखाम जानो नागिरबाय जानोसै Okay.
लोग का गांव का ड्यूंग से बनाया है। My God. Do you like it? Ade thau jo kan It's delicious, ma'am. How is the food? I can't even talk. So good. So good. এবাৰ অসমীয়াত কৈ দিবি বাইদেউ কেনেকা লাগিছে বাহত বনোৱা সবজি বহুত ভাল বহুত ভাল না টেষ্টি আছে খাব blush kori ase. ব্লাশ কৰিছে না Ade nishijia बे भिडिअ एडिट खालामनाय नङा nishbu khamle la. डाइरेक्ट कन्टिनिउस भिडिअ स' आङो भिडिअफोरखौ बेदिन बानायगोन जेबो काट जानाय भिडिअ बानाया आरो एडिटिं खालामनाय भिडिअ खालामनाय जानाय नङा स' कन्टिनिउस भिडिअ बानायनाय जागोन आरो आंना थ' लोगोफोरा अन्नानै नायदो आंनि भिडिअफोरखौ Le ju. 맛있네. 누가 뭐 성지밤이야 살아. 소알들은 Oh wow. What's that? Gomsal. 소알들은 Oh. ओंखाम ना Go 조심해 루. 탕탕탕. 저저저 थां ओजों 탕 좀. दाहाय जागोन Ade 이제 패싱 더 내. Yeah. जोङो जाखांबाय लोंखांबाय दा लासैनो ओंखारनो नागिरबाय आबौ आबैमोना मैगं हरनो नागिरदों बिराद बुरजा मैगं नै थिखांनो हालायनाय नङा थिखांलाय थिखांलाय 네네 지금 백 하도. नै जोङो दा थांगासिनो दङ मैगं सेगं लानानै Take my video. Oh your video. It's continue. Okay. नै थांगासिनो दङ दा गोजौआव Oh, like her. Bye bye. 탕라. Bye bye. 나그래랑. 내가 혼자 쉬고 봐. हो गया ऑफ करो Oh, it was fake. मेंगुलायबाय जा गोजौ गाखोनांबोदों आरो मुथा मुथि 20 किल' बारा जागोन नामा मनाया मैम भागৰ লাগিছে এই भागৰ লাগা নাই আপুনি পাহাৰ বগাই আহিছেতো না যা नै फैगासिनो दङ आइ आबौआबो फैगासिनो दङ ओमफ्राय जोङो ओंखाम जाहैनाय जायगाया गाहायना नै बेनिफ्राय जोङो ओंखाम जानानै जिनिस लानानै एकदम हाजो मानबाय फैदों आबौआ फैगासिनो दङ आगै कैसा रहा हाँ मजा आया ओके